Let's go guys, pork and peas and बापरे मजा आ जाएगा and चलो खाते हैं guys। आज है थोड़ा बहुत ऐसे ही थोड़ा बिगड़ा हुआ है शक्ल चलो खाते हैं ग्रीन सलाद आई लव pork। कभी किसी के घर में जाए तो सिर्फ मेरे को देना है pork कुछ नहीं चाहिए और दायो ब्लेकआव ब्लेक आर'नाइ सासे फार्स्ट कास्टमार खैराबाराव लागोन आं बेखौ लांफानोसै दायो स्ट'र बन्द खालामसै लोगोफोर नै आंना फार्स्ट कास्टमारा बेनो ब्लेक आर'नाइनि नाय दायो सेकेन्ड कास्टमार ब्लेक आर'नाइ लानाय आरो सोरबाफोर जुदि नांगौबा हम डिलिभारि माबायाव खैराबारावल' जागोन सरकारि मबाइल जनाव लासो जायो आरो बेलेगाव लासो जाया थ' दायो लोगोफोर सफैबाय नालाय आंहा ब्लेकआव ब्लेक आर'नाइ सफैबाय निया सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामदो क्राइसिस एकदम गांनैसोल' फैदो ब्लेकआव ब्लेक निया ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर बिराद बिहरनाय दङ स' नोंथांमोना भिडिअखौ नायदोबा स्क्रिनाव थानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै अर्डार हरदो आरो स्ट'राव फैनोबो लांफैजागोन निया नाय ब्लेकआव ब्लेक थ' थाबैनो फैनो लांफैदो लोगोफोर ओमफ्राय निउ कालेक्सन ब्लाउस फैदो सिम्पोल आरोना आखाइ गोलावनिया बे मैथा कालार ओरैबायदि मोजां आखाइ गोलाव थ' सोरनो नांगौ स्क्रिनाव थानाय नाम्बाराव स्क्रिनशट खालामना हरदो निया बिराद सुपार हिट ओमफ्राय निया बेयो एकदम माबा नङा इटा कालार इयो पियर रेड नङा निया सेम बेबो डिजाइना आखाइ गोलाव आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो देखायनि पुरा ब्लेक लाभारफोरनि थाखाय नैया आर'नाइयाबो ब्लेक फैदों ओमफ्राय आखाइ गोलाव पटि गोनां बिदिबो ब्लेक फैदों आरोना लोगोफोरनिया सोरनो नांगौ थाबैनो सिम्पोल ब्लाउसखौ अर्डार खालामदो ओमफ्राय लोगोफोर पियर रेड एकदम पियर रेड बिराद रेड लाभारफोर दङ नालाय नैया पियर रेड आखाइ गोलाव साइडआव पटि दङ निया जि मोजां थ' एभेलेबल स्टकआव दङ साइजआ एभेलेबल सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालाम ओमफ्राय निया गोमो जन्डिस कालार सोरनो नांगौ अर्डार खालामदो सेम बेबो इने थ' थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय लोगोफोर बिराद मोजां ओमफ्राय रानि फिं लोगोफोर रानि फिं लाभारफोरनि थाखाय आरोना लोगोफोरनिया रानि फिं सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय लोगोफोर निया सल' आरो स्क्रिनाव थानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय ब्लेक आर'नाइ सिम्पोल ब्लाउस डिजाइनिं ब्लाउस बेनिफ्राय दख'ना गासैखौबो मोनगोन स्ट'राव थ' थेंक इउ स' माच खुलुमबाय बयनिसिमबो आरो फैगोन होनना आसा खालामबाय आरो अनलाइनबो अर्डार लागोन होनना आसा खालामबाय दायो ब्लेकआव ब्लेक आर'नाइ सासे फार्स्ट कास्टमार खैराबाराव लागोन आं बेखौ लांफानोसै दायो स्ट'र बन्द खालामसै लोगोफोर स' नायलांबाय थादो सोर लागोन बे ब्लेकआव ब्लेक आर'नाइखौ लोगोफोर बिराद ट्रेन्डिं बे दाखालिनो अर्डार होना दोन्दोंमोन दायो फाइनेलि फार्स्ट फैनाय लोगो लोगोनो ब्लेकआव ब्लेक आर'नाइखौ बिनो हैनोसै आरोना लोगोफोर खैराबारनिनो नायलांबाय थादो भिडिअखौ थ' हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल थ' भिडिअ नायलांबाय थादो ब्लेकआव ब्लेक आर'नाइखौ फार्स्ट कास्टमार सोर लागोन वाव नोंथांमोनाबो लाफैनो हागोन लोगोफोर थ' बयबो आसा खालामबाय फैगोन होननानै आरो स्क्रिनाव नाम्बार थागोन अर्डार खालामबानो जाबाय बारा गैया आंथ' क्राइसिस एकदम ब्लेकआव ब्लेकआ दायो फार्स्ट कास्टमारनो हैनो थांगासिनो दङ बै नै भिभ' लिरनाय बेयावनो दङ दखानाव थायो बियो हैनो थांगासिनो दङ दायो आं नै आंना फार्स्ट कास्टमारा बेनो ब्लेक आर'नाइनि नाय फार्स्ट कास्टमार सोर नांगौ थाबैनो लांफैबानो जाबाय दायो सेकेन्ड कास्टमार ब्लेक आर'नाइ लानाय आरो सोरबाफोर जुदि नांगौबा हम डिलिभारि माबायाव खैराबारावल' जागोन सरकारि मबाइल जनाव लासो जायो आरो बेलेगाव लासो जाया बेयावनोल' मोनगोन केने लागसे खिन्थु बे बर' बुंनो रोङा मानसिया बर' दायो स्ट'र अफ खालामनानै दखाननिफ्राय फैबाय नालाय बेखायनो आर'नाइखौ आङो डिलिभारि होबाय फार्स्ट कास्टमारखौ नोंथांमोनखौ देखायबाय ओमफ्राय दायो थांगासिनो दङ ओमफ्राय बे बयस आगासि फैदोंनो थ' नायलांबाय थादो ओंखाम जालांगोन इयो न'आव सफैबाय ओमफ्राय नै बे बयस आगायाव उन्दुनासो दङ बरिया रेस्ट लादों ओमफ्राय जोंहा बिब'आ गाबोन थांगोन ना दिनै थांनो मोनासै बेहा दुखुया अमा लाबोदों अमा संदों आरो दाउ लाबोया नंगौ नङालाय दे ना जों ना जागोन दुखुआ बोरो माबाया लाइटआ दायो नैबे रुमाव खोमसि नालाय दायो लाइट लागायनोसै इमान गोजौ ओइथिंबो इमान गोजौ इमान गोजौ दायो लाइटआ लागायबाय
बरियानो ओंखाम जानोसै इयाव बि-बयस फैदो नालाय आगैखौ इयाव ओंखाम जाहोगोन ओमफ्राय बि-बयसनि बेबो गरेस्वरनि जोंहा जारौआ लाइटखौ लागायबाय जि गोजौ बे जोंहा आइ ओमफ्राय जोंहा आगै हिरिम्बा मन्दिर दायो नैया ओंखाम जानो रेडि ओमफ्राय जों जानोसै बरियानो सोर सोर जायो सोर सोर नै इसोरना अमा ना ओमफ्राय आंना नाल' जागोन ओमफ्राय इफोरो बाथोन जालाद तालाद सब मोनगोन नैया नाया आं जाग्रोनोसै ना बिसोरनि दे Let's go. ayo जादो Huh? Ran. Chaplok. Let's go guys. Pork and peas and bapre. मजा आ जाएगा and चलो खाते हैं हाँ। guys. ताई आज जानसे है थोड़ा बहुत ऐसे ही थोड़ा बिगड़ा हुआ है शक्ल चलो खाते हैं ग्रीन सलाद आई लव पोक कभी किसी के घर में जाए तो सिर्फ मेरे को देना है पोक कुछ नहीं चाहिए और ठीक ठीक चलो मस्त अच्छा हुआ ना टेस्टी है यम यम नों अमा जानाङा मोनदां मालाय बिगुमै बिबोनां ओंखाम जादों आंखौ नेबावलायाखै दायो जोंहा नैया ज'नो जासिगोन जिबायदि जिरायदो इसोरो डेन्जार जागोन बायदि जिरायदो बगामाथिनि पार्टि जाखावदो बाव बियो मैयानिनो अनला दां ना मैयानि अनलाखौबो दाबो जाबाय आरो दे जा नै आलासि थांसिगोन बाय बाय गुड नाइट हरावसो थौ बाय बाय सोरलाय मा जाखो दायो नैया इसोरखौ बिदाय हैनो फैदो नै मालाय सानैया मोसा मोसा लाना फैदो बुहुम बेयाव मा नाम दङ बुहुम गारियाव बुहुमसो नाम दङ जे बुहुमा सोरनि ब्रादार अ बिनियाबो इन्सटाग्रामाव बुहुम I'm selling थांदो हा एसेथ' गोलोद जाखागोन ना सेंग्रा मानसि ना हायो दे थांदो बाय बाय बोरो बिराखैनो माथो बिरासैनो गांदों नामा बिरनैया लामा मोजाङावनो बिरगोन दे गेटखौ मारिदो गां गैया नङा बिरनो माजों बिरगोन